appreciation program, we have the guest organizing committee will felicitate. गासैबो दथिफारियानि ओनसोलफोरखौ लानानै मोनसे जोलुर बादायलायनाय खुंदों जायखौ जों ISPL अर्थात इन्टार सिक्सिडल प्रिमियार लिग 2022 सिजन 1 होननानै बुंदों। बेनि ओंथिया जाहैबाय बा बिनि गाहाय थांखिया जाहैबाय मा जोङो सिक्सिडल काउन्सिलफ्रा नेशनेल गेम बा बिदि गोजौ थाखोनि गेमफ्राव जों थोंजोङै काउन्सिलनिफ्राय बाहागो लानो हाया, गावबा गाव स्टेटनि गेजेरजों थांनो गोनां जायो। दा बेवहाय जोंहा गोबां गेलेगिरिफ्रा नेवसिजानानै थानो गोनां जायो। दा बेखायनो जोंनि काउन्सिलरफोराव थानाय जिखिनि गेलेगिरि बिथांमोन दङ, बिथांमोनखौ बिसेसकय जोलुरखौ जाहाथे गावनि रोंगौखौ दिन्थिनो हायो, रोंगौसाखौ दिन्थिनो हायो आरो बिथांमोना जाहाथे गेलेनायनि जे खाबु बे खाबुखौ मोनो आरो जोंनि गामि ओनसोलनि जि गेलेगिरिफोर बे गामि ओनसोलनि गेलेगिरिफोरखौबो जोङो थुलुंगा होनो थाखाय बे प्रिमियार लिगखौ जों खुंनाय जादों। बेयाव 10टा टिम गेलेगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सोरबाफोर बेयाव एबसेन्ट थागोन? जोङो नर्थ इस्टनि गासै मोन 10टा काउन्सिलखौ जों लिंदोंमोनब्लाबो जयन्तिया आरो खासि बिथांमोना देग्लायनि बे सिजन 1आव फैनो हायाखिसै। बाखि मिज'रामनि 3 लाइ, चाकमा आरो मारा, मेघालयनिफ्राय मोनथामनि जायगायाव 2 फैबाय गार' हिल्स आरो बेनिफ्राय त्रिपुरानिफ्राय मोनसे त्रिपुरा ट्राइबेल एरिया अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो आसामनि बड'लेण्ड टेरिटरि रिजन डिमा हासाव आरो कार्बि आंलं गासै 8 हान्जाया बे गेलेनायाव बाहागो लादों। होखानाय बायदि जे थाइसिक दंमोन बेयो एसे सोलायगोन? बेखौ सोलायनाय जादों, मानो होनब्ला 2 हान्जा गैयैखाय जोङो सोलायनाय जादों, एसे सोलाय सोल' जादों। नाथाय कालारा जोंहा फाइनाल इन'ग्रेसना मैया जाबाय आरो फाइनाला थिगानो दङ 23